हेलौ लोगोफोर जोङो दायो आयंमोननि न'आव दंफैयोलाय गान खननो होननानै ओमफ्राय जा बेस्थ' आरोना दाबो बेस्थ'खा ओमफ्रायहाय जा नेबाय नै आंगायजोब्बाय उन्दुनो ओंखारबाय आरो दायो खयथा टाइम जाखो 9टा दायो 9टा जाबाय 9टा ओमफ्रायहाय होमबाबो खनथारगोन आरोना नियाबाबो ओमफ्राय जोङो फांखा जादोंमोन आरोना फांखा मा होनो गोलोमदोंनो बियो ओमफ्राय आयु बोथोराथ' बिराद गरम लोगोफोर मा होननो आं मोनाबा बिराद थान्दा जायोमोन ओमफ्रायहाय दिनैहाय ओरै थांलाय ओरै फैलाय जाबायना ओमफ्राय थांलाय फैलाय एसे गरम जाबाय आरो ओंखायनो फांखा जादोंमोन नै गाइसो होनफ्लांदों सरि लोगोफोरसो आंनि लोगोफोरसो नोंसोर गासिबो आंनि लोगोफोर नायदे जोंनि फांखाखौ माबायदि लोगोफोर बे जोंनि फांखा बारायनि दे मा जायो बारायोब्ला मेसिबोसो चाइनिस दोनो हनै आयंआ चाइनिस होनना खोन्थादों चाइनिसनिफ्रायसो लाबोनायनो बेंगालरनि साहाजों बानायना लाबोनायसो दां बिराद माबा आरोना नै अबस्था गैखाया आरो जोंहा गैखाया थारमाने अबस्थायानो गैथारखाया आरो जोंहा फंबायनि लेखा फरायनायाव थांजोबो आरो देनां बिसोर फरायनानैहाय साख्रि मोनोब्ला आराम फांखा जानोसै मोजां उसासो जागोन जों उसा फांखाखौसो बायखागोन बिदि नंबां जाबां फांखाखौ बाया जोङो उसाखौसो बायखागोन माने मानसिफ्रा बुङो उसा फेनासो मोजां होननानै फांखायासो मोजां होननानै उसाखौ बाय होनो आरोना ओमफ्राय उसाखौ बायनो फैसायानो गैया जोंहा बिराद दामलायनो आंगायबाय आरो दाबो फैया माबा मा होनो सोरबा मोदोम सादोंनो बेखौनो मोदोम नादों जोंना आयंआ ओमफ्रायहाय आखाइसो बायबावदोंनो गथ'नि आखाइ बायदों आरोना बेखौ आयंआ एसे नागासिनो फाहामनो नाजागासिनो आरोना बिथाङा अजाबो बोजोंनि माबा माबि बायनाय हिरिनाय खामिहारा बायनाय गोदोनाखौ लोरिनाय मानाय आथिंनि मानि लाबोबानो जाबाय बिदिखौ नानानै खानानै हरो आरो ओमफ्राय हामो बिदि हामनायखायसो लाबोयो हामाबाथ' लाबोनाय नङामोन आरोना हामो ओमफ्रायहाय ओंखामबो जाबावाखैसो जों दाबो नेगासिनो जों गिटाराबो नै दङ गिटार दामनो रोङैखायनो बेयावसो खारबाय थायो आं ओरलालाय बिब' आं दामनि नै नेनो बाबाय आंगायजोब्बाय आरो नेनानै थानो बाथारबाय आं दामनानै खननोबोसो जाथारा आरोना खालि नैबावल' रोंगौ आं नैबाव बियो नायसाय मा लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय बे मा स्केल आंनो आं दामनोल' मिथिगौ आं जेबो मिथिखाया खोन्थाहरलाय बे मा स्केल ओमफ्राय बे मा स्केल ओमफ्राय बे मा स्केल ओमफ्राय नैबे मिथिया बेखौल' दामनो रोंगौ आरोना आङो ओमफ्राय नैबेखौथ' आङो दामनोनो रोंखाथारा आरो साजोबखायो आसिफोरा गुसुंद्रायदो जाया आरो लोगोफोर बिदिबा नेथाब गान खनसै नोंथांमोना जोंनि बे खस्थ' गान खननायखौ अननानै खोनासंलांदो बिदिब्ला जों गान खननायखौ स्टार्ट खालामनोसै आयं फैबाय नै हेल' लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो आंनि रश्मिनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेयाव बरायनानै लाबाय लोगोफोर जोङो दिनैहाय गोबावजों खनसेनै ज' लोगो मोनलायफिनलायबाय ओमफ्रायहाय माखासेयानो गैया आरो ओमफ्रायहाय बिदिनो लोगो लाज्लायनो हाया जायो अब्लाबो जोङो जेखियानो जाया मानो जोङो गोबावजों खनसेब्लाबो जोङो लोगो लाज्लायनानै जोङो दोंसे गान खननो आखायाव लालायबाय नोंथांमोना जोंनि गान खननायखौ खोनासंनो मोजां मोनोबा अननानै खोनासंलांबाय थादो आरो खोनासंनानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै दाबावथार आरोना ओमफ्रायहाय जेन' जोङो गोदान भिडिअ होनो हानायफोरबायदि जोङो बे गाननि सुजुगिरिखौ बारा मोजाङै मिथिया ओमफ्रायहाय
सुजुगिरिया अननानै नायबा बायदोंबा अननानै निमाहा खालाम आरो बे गानखौहाय जाया सुजुदों आरो सोरबाफोर मिथिगौबा सुजुगिरि नामखौ कमेन्टआव खोन्थाहर जेन' जोङो एसे मोजां मोननायफोर बायदि आरोना स' बिदिबा जोङो गान खननायखौ स्टार्ट खालामसै ओइ जोहोलाव नोङो दासान्था संसाराव आं मा मावनो ओइ सिखोला नोङो दासान्था संसाराव आं मा मावनो दङ गोबांथार हाबा दङ गोबांथार हाबा दङ ओइ जोहोलाव नोङो दासान्था संसाराव आं मा मावनो ओइ सिखोला नोङो दासान्था संसाराव आं मा मावनो दङ गोबांथार हाबा दङ स्कुल कलेजफोराव फरायनाया लोगोफोरजों नों रायज्लायनाया स्कुल कलेजफोराव फरायनाया लोगोफोरजों नों रायज्लायनाया जिसु जिसुखौ नों दिन्थिदो जिसुखौ नों दिन्थिदो ओइ जोहोलाव नोङो दासान्था संसाराव आं मा मावनो ओइ सिखोला नोङो दासान्था संसाराव आं मा मावनो दङ गोबांथार हाबा दङ टाउन सहर आरो गामिफोराव लोगोफोरजों नों रायज्लायनाया टाउन सहर आरो गामिफोराव लोगोफोरजों नों रायज्लायनाया जिसुखौ नों दिन्थिदो जिसुखौ नों दिन्थिदो ओइ जोहोलाव नोङो दासान्था संसाराव आं मा मावनो ओइ सिखोला नोङो दासान्था संसाराव आं मा मावनो दङ
जोंनि गानखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय